हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअ खनसेबाव बरायहरबावबाय नै जोंहा हांसो साफा खालामगासिनो आरोना हांसोजों खुमब्राजों जानो थाखाय जों बे भिडिअआ जोङो मामा मोनाव आलासि जाहैबानो लानायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गोबावानो जाबाय दा होगोनोलाय नायलांबानो जाबाय आरोना भिडिअखौ जोबजासे नोंथांमोना खुमब्राजों हांसोजों जानोसै जोंहा लोगोफोर दिनै हानोसै बेखौ नै ओमफ्राय नै बेयाव दाउबो दंबायो आरोना बुथारखांबाय दाउखौबो दा नै दिनै हांसो फिसा फिसाया आरो बेयाव गिदिर गिदिर दंबावो आरोना बारलांनानै देखायदो एसे फिसा फिसाया बुरजाथार ओमफ्राय नै नै बुरजा बुरजा दंथारो जाबाबो जाख'नो हाया एसेबानो देथार जा होननाय बायदिसो जोंहा हांसोखौ गोदाखांबाय आरोना नै रान्दि बिमाखाया दावराव दावसिथार ओंखाम ओंख्रि संनायानो नै सासे मामा देदों नै गोदोजोब्बायमोन नै दिनै आथिंखौ दानफाया नामा दानफ्लेबाय आं देफ्लेबाय आं जोंहा मा होनो हांसोखौ संनो थाखाय साराय जानबाय आरोना नै मा मावदों खामाना बा Mama dong lagi ya? Oh, lihat teman dong lagi ya? Mama ya bro? Minta lain hone? Megi jaga apa? Bilai kan udah ada betul dulu kan ada di sini kan. Sananya sudah tuh nama ya. Sama. Belajar langan lagi mak mau nisirku. Ini rau begini na, ini mana begini? Sase mai gain thangdeng, sase ngubah thangdeng. Loमजादों sakon thangdeng. Oमफ्राय दा रान्दिनिफ्रायसोनो आरो सानैया सासे थोरसि देगासिनो सासे ओंख्रि जानगासिनो ओमफ्राय आंहा ओरैनो नायगासिनो बेदरा इलाय जा बबे खिथुआ नै जोंहा हांसो बेदरा बेनो आरोना बबे खिथु ओमफ्राय नै बेयो खिथु जानो नागिरदों र' ओमफ्राय बिदिनो होगोन आथिंखौ होदो बिदिनो नङाबा फिसा फिसा हारा मोनजाथारबाय मोदोम गैया मा गैया सारायाव हरबाय आरोना जोंना हांसो बेदरखौ खेबसेनो हरदो मानसि दैले ओंखामखौ संनायफोरानो मा बुंबावनो आं नै बे सासे दैले ओमफ्राय नै खुमब्रायाव होनो थाखाय नै माबाखौ खुमब्रायाव होनो थाखाय नै हांसोआव होनो थाखाय नै खुमब्राखौ हाना लाखाबाय आरोना गिदिर गिदिरनो फाजा साइज ओमफ्राय नै सामब्राम गुफुर देना दोनबाय आलौ गोराना देना दोनबाय आरोना ओमफ्राय नै बे हांसोलायनो दाउ गोदागासिनो आरोना जोंहा दोहोसिगोन आरोना बेयाव लोगोफोर नै जाथावथाव नुखाबायानो माइबानो आगोल बायदि खोमाहांलाथावनो माथिना नैयाव दाउ गांखं हांदों माबायदि संखो ओमफ्राय आरोना लोगोफोर जोंना हांसोजों खुमब्राया नै गोदौगासिनो ओमफ्राय ओरैनाय नै आलौजोंनो माबायदि गोजा खालामदों बुंनांला आरो दि सोरबा खिगुआबानो जाबाय माबागासिनो आरोना दाउ संदोंनियाव दाउ रोसि फुदुंनो नागिरदों आरो apa isana ne minlay deh minlay ba minlay khonse minlay minlay ah parwa parwa homle homle homle
बिराद गय जासुलि बियो मा बुंबावनो गय जायो आं संख्रिया मोनबाय आरो ना नै खुमब्राजों हांसोजों मोनबाय आरो ना नै कालारिं जाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नै नों संग्राया नायनो जि गोसा होखादों आलौफोर गुस्थि सुस्थि गोजा जाजोबलायनाय बिसोरखौ ओंखाम संनो होबाय थानांबा खिस्रायनाय जाजोबगोन गासिबो मानसिफोरा